माबामोन दखाना बहा? जोंनिया हा? जोंना ओइ जोंनि माबानिया सानसुमाना औ आं नुबावाखैनो नायबावाखैनो आङो नायबावाखैनो आङो सोर मा मडेल नायनोबा सोर मा मडेल गाननो नायनोबा एयाव नुगोन आरो ना मानसिफ्रा ओरै थाखो थाखो बाला माब्रै बुंदो बिराद इन्टारेस्ट फैनो मोननानै गोजोननायानो गोजोननाय बेबायदि गोजोननाय गैया जेरावबो बरिया मानसिफ्रा एसे नोगोद दङ इथिंजायना ओरैबादि थाखो थाखो नै लामायानो थोआखै आरो ना मानसि नुफेराखैबा नाय जोंनि सिंग्रि मेलाया बे जोंनि सिंग्रि मेलायावथ' आरोलै बिनि मालाय गाखोदों हाजोआव हाद्रियाथ' बुंनाङा ओरैबायदिखा नायदो जोंखौ माबायदि महराव दङ अबस्था गैला मावजि गालाजोब्बाय सैमा खिला जोब्बाय जाखाला होनो नामा लोगोफोरखौनो नागिरबाबो मोनासै जोङो गैला खारखुमाजोब्बाय लोगोफ्रा मालायफ्रा सेंग्रा सिख्ला जरा जरा जा सानैजों जरा जरा जायो जोंना बिदिबाबो नायलाबायनोसै मालाय बेरायनायफोरखौनो राजुला सोंदोंनि गारि लाना फैदोंमोनलै वाव मावजि गालादों लागावबाय गुन्दुवानै हेकार जानला मानला नङा देन्जारसो वाव हेकार खालामजोबदों नुदों मालाय हनै हाजो गाखोदों बे हाजोआवनो गाखोयो आरो मा नांदों औ नै मानसिफ्रा थाखो थाखो सानलाय खैजन दङ बेयाव सानैल' दङ सानैल' माथ्र मानसिफ्रा बे सानैल' दङ ओइ जाला आसोला ओइ वाव मावजि गालादों गुन्दुवानै लागावबाय गुन्दुवानै हेकार जानला मानला नङा देन्जारसो वाव हेकार खालामजोबदों नुदों